सलगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ फैनो नोंथांमोनखौ खेबसेयाव बरायना थाबाय आरोना आसा खालामो गासिबो सननो मोजाङैनो दं दिनैनि जितु भिडिअ बेयो फेस केम जानाय आरोना फेस दिन्थिया आङो दिनै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जितु दिनैनि टपिक बेनो जाहैगोन माने जितु इउटुब चेनेल ना बे इउटुब चेनेलखौहाय माने मा मोनसे जिमेलजोंनो माने मोनबेसे माने मोननै मोनथाम माल्टिपल जितु इउटुब चेनेल क्रिएट माबोरैहाय खालामो बेनि सायाव जागोन आरोना बुंनो थाङोब्ला जितु सेकेन्ड चेनेल होनना बुंजागोन ना जेरै सेकेन्ड चेनेलखौ माबोरैहाय जोङो मा इउटुब एप्सआव बा इउटुब एप्सआवथ' हानाय नङा इउटुबनि जितु डासबर्ड बेवहाय जोङो माबोरैहाय क्रिएट खालामनो हायो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिबाय थागोन ना बिदिबा डाइरेक्ट नायलांदो भिडिअखौ आं डाइरेक्ट मबाइल सिङाव थांखानोसै आरोना बिदिबा आंनि क्रमसै नोंथांमोनाबो गाव गावनि क्रमाव थांबानो जाबाय आरोना जिहेतु आंहा डेस्कटप सेट खालामनो थाखाय आं क्रम इउज खालामखानांगोन जिहेतु लेपटप गैया लेपटप डेस्कटप माने डेस्कटप जितु लेपटप कम्पिउटार दंबा कम्पिउटाराव डाइरेक्ट इउटुब खुलिखानो हायोना आरोना जितु आङो मबाइलाव खालामगोन बेनिखायनो आं माने डेस्कटप सेट खालामनानै दिन्थिनांगोन आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बेयाव सार्च खालामबानो जाबाय youtube.com ना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबा प्रपारलि नोंथांमोना माने खोन्थागोन आरोखि आं ना माबोरैहाय माने बे इउटुब क्रिएट माने मोनसे जिमेलजोंनो माबोरैहाय इउटुबखौ क्रिएट खालामनाय ना बिदिबा फार्स्टआवनो डेस्कटप सेट खालामना ला आरोना क्लिक खालामदो डेस्कटप नैयाव नुदोंना नै सिनदोंना मोनथाम सिनाव बेयाव क्लिक खालाम नै इउटुबनि खाथियावहाय ना नैयाव बिनिफ्राय नै सेटिंआव ना सेटिंआव थां बिनिफ्राय नुदों मा एड अर मर मेनेज इउर चेनेल ना बेयाव थुबानो जाबाय बिनिफ्राय मा थुदो नैयाव क्रिएट ए चेनेल ना बेयाव क्लिक खालामबानो जाबाय बेयाव लिरबानो जाबाय जितु नोंनि चेनेल ना चेनेलनि नेमखौ लिरबानो जाबाय आरोना नोंनि जितु चेनेलनि नामखौ मा लानो नागिरदों बा मा आं आगोलाव बुंखादों जितु चेनेलनि नाम बेखौ माने नोंनि जितु कन्टेन्ट नोंनि भिडिअजों रिलेटेड थानाय लाबानो जाबाय आरोना लोगोसेनो आरो हेन्डेलखौ चुज खालामग्रो माने हेन्डेला जितु नोंनि जितु फेस माने इउटुबनि नेम लागोन बै इउटुब नेमजों माने जितु नोंनि हेन्डेला माने मेटच जायोना जाया माने डाइरेक्टलि हेन्डेलजों जितु इउटुबनि नेम बेजों माने सेम जायोना जाया बेखौबो नायनानै लाबानो जाबाय आरोना आगोलावनो इउटुब चेनेल माने नेम दोननायनि सिगां बिदिबा आं मोनसे लानोसै सर्ट मिक्सार जास्ट आं लाबाय आरोना जास्ट फर एग्जाम्पल हिसाबै बिनिफ्राय क्रिएटआव होदो डाइरेक्ट इउटुबाव लांखागोन आरोना नोंनियाव डेस्कटप सेट खालामनांगौ आरोना बेखौ ना जाबाय आरोना जोंनिया जितु फेसबुक माने इउटुब मोनसे जिमेलजोंनो माने जोङो माने गोदान मोनसे चेनेल खुलिबावबाय आरोना नोंथांमोना नायनो हागोन नै ना बेखौ माने इउटुबाव जों माने चेक खालामहैनोसै आरोना जोंनि इउटुब एप्सआव नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय चेक खालामसै इउर चेनेल सुइट्स नै बेयाव नुगोन आरोना नोंथांमोना जितु दा जोङो माने गोदान माने थाखानाय चेनेल मोनसे जिमेलाव दंखायोमोन चेनेल ना ओमफ्राय आरो गोदान मोनसेबाव चेनेल जोङो खुलिबाव माने सर्ट मिक्सार ना दासो खुलिनाया नैयाव क्लिक खालामनासै नोंथांमोना
माने बेयाव चेनेला क्रिएट जाबाय आरो ना नोंथांमोना माने मेनेज खालामबावनांगोन आरो ना चेनेलखौहाय बे भिडिअ आपल'ड होनो हासिगोन आरो ना जिहेतु जोंनिया चेनेला जाखाबाय ना भिडिअआ नोंथांमोना बेफोरबायदिहाय माने मोनसे जिमेलजोंनो माल्टिपल चेनेल क्रिएट खालामनो हागोन आरो ना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसेनो दिनैसो इउटुबाव गोदान नुसनबायदोंब्ला भिडिअखौ साबस्क्राइब खालामना गालांदो आरो ना लोगोफोर भिडिअ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन गाइस